दिनै जे नोंथाङा सुन्द्रिजरा गामियावहाय जे माखासे हादराव लकडाउन फोसावनायनि उनाव गोबां मानसिया प्रब्लेमाव गोग्लैदोंमोन दा बिथांमोननो नोंथाङा जे 5 केजि माइरं रानना होदों दा बेनि सायावहाय नोंथाङा माबाफोर बुंनो गोनां दं नामा? आं दिनै बे COVID-19 एबा लकडाउनावहाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरा माखासे गोरिब थाखोनि सुबुंफोरखौ नायनानै आं दुखु मोनदों। माने बिसोरा दिन हाजिरा मावग्रा बिसोरो मावनो हायाखै आरो जानायाव एसे प्रब्लेमखौ मोननायखाय आङो गोसो गोरबोजों इसोरनि मोखांखौ नायनानै आङो बे 130 जन सुबुंफोरनो आङो जोंनि बे सुन्द्रिजरा गामियाव थानाय थागिबि मानसिफोरनो साबोन थरनै माइरं 5 केजिखौ आङो आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै होदों। दा नोंथाङा बेखिनि अनसुंथाइखौ गोरिब न'खरफोरनो होनो हानानै नोंनि गोसोआव दिनैनि गेजेराव माबायदि फिल खालामदों आरो फैबाय थानाय समावबो नोंथाङा होलांबाय थागोन ना जितु लकडाउना जितु खुलियाब्ला? लकडाउन जानायाखौथ' सारा भारतआवनो होदों आरो बेखौहाय होनायनि थाखायबो आङो बिराद मोजां मोनदों माखासे बिथिंनि थाखाय। मानो होनोब्ला लकडाउन होयोबा जोंनि थांलाय फैलाया खम जागोन आरो जे दानि गिख्रंथाव महामारि कर'ना भाइरासनिफ्राय जोङो रैखा मोनगोन आरो माखासे आं बेखौनो खावलायनो लुबैयो माखासे बेबायदिनो गोरिबफोरखौ अननो थाखाय माखासे बेबायदिनो मोदोमाव गोनां जेनेबा धोनि सुबुंफोराबो होलांनानै बेफोरखौ बे सरकारा जे माबा लकडाउन होदों बेखिनिखौ गोरिबफोरखौ गावजों गाव बेबायदिनो जों अनलायनानै बारहोलांनो हायो जेन' आरो जोङो बे भारत हादराव थानानै जेनेबा बे बेमारनिफ्राय जोङो रैखाथिखौ जों जेन' मोनो बेनि थाखाय दंबावोमोनबाथ' आङो होनो हाबावोमोनबा एसे मोजां मोनगौमोन खिन्थु आंबो फिसा फिसौ बिजनेससो मावो अब्लाबो इसोरनि नामै आङो बेखौ होनाय जाबाय आरो बेखिनि आंनि बुंनाया। जे अनसुंथाइखौ होबाय दा बे अनसुंथाइखौ मोननो हानाय नोंथांमोननि गोसोआव माबायदि बिथांनि सायावहाय मा बुंनो सानो? दा बे बिथांनि सायाव जोबोद गोजोननाय थाबाय। थारमाने जोंनि सुन्द्रिजरा गामियावहाय जाखिनि टिचारफोर दंमोन बिसोरबो एसे एनै गैयैफोरनो होबाय। बे समावहाय दा जोंना आदा प्रेम कुमार बसुमतारियाबो फैबाय थानाय बेबादि जाबाय थानाय लकडाउनाव जोंनो जथेस्थ' जोंनि गामियाव हेफाजाब होनायनि थाखाय बेनि थाखाय जोंनो रायजोनि जानानै बा सुन्द्रिजरानि जानानै आं बिथांखौ जोबोद साबायखर बावो आरो जोंनि गामिनि जेसेबांनाखि गोरिब न'खर दं बिसोरबो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय सुन्द्रिजरानि जानानै। दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनानै प्रेम कुमार जिखिनि अनसुंथाइ होफैबाय दा बे अनसुंथाइखौ मोननानै नोंथांमोननि गोसोआव माबायदि मोनदों आरो बिथांनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जोङो दा बे बिथां जोंनिनो गामिनिखामोन बिथाङा प्रेमनाथ बसुमतारि होननाय बियो जों दा लकडाउनाव जेसेबांनाखि खस्थ' दुख मोननानै थानाय बायदिसिना गरिब जानानै थानाय जानो लोंनो अबस्थानि थाखाय खायसे बेफोरनि थाखाय बियो होफैनायनि थाखाय जों बिराद मोजां मोनबाय आरो जोंहा गोजोननाय थाबाय। बेबादिनो आरो लकडाउना जुदि बारायबावोब्ला बिथाङा आरोबाव जोंनो होनो हागोन खोमा होननानै जों आसा भरसा खालामनानै थाबाय आरो सोरबायाबो जोंनो बेबादिनो होनो हाबावोबा जों मोजां मोनगोन आरोखि गामिनि थाखाय। आङो आसा खर्मि मावो खिन्थु आंनि थाखायबो आसा खालामदोंमोन खिन्थु आंहा जेबो अबस्था गैयैखाय आं होनो हायाखै बिनि थाखाय आङो बेखौनो बुंनानै